रुंसारि प्रदीप चंद्र बर' गोसोखां देरहासार बान्था जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि जोबथा गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि पासिम पाताला गामिनि रुंसारि प्रदीप चंद्र बर' गोसोखां देरहासार बान्थानि खुंगा 5थि इन्टार भिलेज वान डे जोलुर चेम्पियनशिपनि जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लायो सुवाला एफसि हानजा आरो नासानसालि हानजानि गेजेराव। बे रुंसारि प्रदीप चंद्र बर' गोसोखां देरहासार बान्थानि जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आसाम फुटबल एसोसिएशननि लोगो आफादगिरि लक्षीराम बरुवा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लायो बेरगाव जिल्ला फुटबल एसोसिएशननि नेहाथारि लोगोसेयैनो डिमाकुसि गेलेमु आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि मनुज बसुमतारी आरो दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लायो। डिमाकुसि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि रायथाइ बर' बिथांमोनहा बाहागो लायो। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियाव नासानसालि हानजाया 1 गलाव देरहासार जानो हायो। बे समाव लक्षीराम बर' आरो रुंसारि प्रदीप चंद्र बर' बिथांनि फिसाज्ला मिन्टु बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिथिना लानि। पश्चिम बदला गामि हठात आंनि रुंसारि प्रदीप चंद्र बर'नि मुङाव जोङो 5थि खेबनि इन्टार भिलेज वान डे फुटबल टुर्नामेन्ट होनाया दिनै जोंहा जोबथा गेम। बेखौनो जोङो थांखि लानानै होनाय जादों जाहाथे इयुन जोलैयाव जोंनि गोग्लैसोना थानाय गामिनि फ्राय जाहाथे गेलेगिरिफोर जाहाथे ओंखारबोयो बेखौ आसा खालामनानै जोङो दिनैनि जोंनि बे गोग्लैसोना थानाय गामिनिफ्रायबाबो एसे जौगाखांबोनो हानाय बायदियै जोङो दिनैनि गेमखौ जोङो फाथिदों। आं जोबथारनायाव नोंथांमोनखौबो लोगोसे जोंनि गामिनि रायजो राजा आरो खाथि खाला गासैबो जाहाथे जोंनि गेलेनाय गेमखौ मदद होफैनायनि थाखाय आङो बयखौबो साबायखर होदों। जाहाथे फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे जों बिदिनो मदद मोनगोन सहाय मोनगोन होननानै आं आसा खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि जुरै आङो रायजो राजा बयनिसिमबो साबायखर बावनानै आं जों बाख्नायनांगोन जे गावनि बिफानि मुंखौ फुटबलनि गेजेरजों सारा आसामाव फकासाव लाबोनो थाखाय जों गोजोननाय मोनसिनदों। बेनि फिसाला सानैया जिन्टु आरो मिन्टु बिथांमोना गावनि बिफानि सासे बिराद मोजां प्लेयारमोन, अर्गें क्लाबनि एस्टाब्लिश प्लेयार। बे बिथाङा जि आदर्श देखायलांदों फुटबलनि गेजेरजों जोंबो साफा बिथांमोनजोंनो फोरोंजानाय प्लेयार। दिनैनि तारिखाव जों अफिसियेल आरो बेनि फिसाला सानैयाबो मोजां प्लेयारमोन, गेलेनानैनो BSF साख्रि मोनदों फिसाला गिदिरा जिन्टु। जियानो हक जों नेसनेल स्टेन्डार्डनि मोनसे नाइट गेम खुंनाया सबनि थाखाय सजा बाथ्रा नङा। बिथांमोना जे बिफानि मुंखौ लाखिनो थाखाय बेखिनि आवगायदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो मोननै टीम नासनसालि आरो सुवाला मोननै टीमाबो दिनै रायजो राजानि गेजेराव बिराद सोमोनांथाव माने फुटबल खेल प्रदर्शन खालामदों। बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर आरो रेफारि आरो गासै रायजो राजा नैबे ओनसोलनि रायजो राजाया लैहोर फैनानै बे फुटबल बादायलायनायखौ जों नायफैदो गेदारिं खालामफैदों। बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो इयुनफ्रावबो फुटबलनि थाखाय जाहाथे नैबे ओनसोलनि साफ्रोमबो गारजेन साफ्रोमबो प्लेयारा जाहाथे मोजां खेलारि जानो थाखाय सेस्था खालामो आं बेखौनो गुरै खावलायगोन। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजादनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि।
बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 नि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।